भेरगाव जिल्ला उदमारी श्री श्री लक्ष्मी मन्दिराव फुजा फालिनाय हाबाफारिया दिनै थुंगेबाय। सानथामनि हाबाफारिजों उदमारी गामि आफादनि बानजायनायाव गुबुन बोसोराव फालिनाय बायदिनो बे बोसोरावबो गाजा गोमजायै फालिदों बिमा लोखिखौ। रायजो राजानि बाहागो लानायजों जोंखांदों समायदों फुजासालिया। लोगोसे ओनसोलनिनो बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ थानसालि एबा मन्दिरनि मुङै फिट इन फाइनेन्स फुजानि गेजेरजों कमिउनिटि टयलेट फसंनो अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। बे समाव इएम दावबायसा बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों नायनि। थामजिनि नं भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय गंसेल' साबना हामना बे श्री श्री लक्ष्मी मन्दिर बे उदमारियाव दङ आरो बे थानसालिखौ जोंनि भेरगाव ओनसोलनि सासे जाखांफुनाय समाज सिबियारि फालांगिरि रबिन्द्र कसारि बिथाङा ओनसोलनि रायजो राजाखौ लानानै बेखौ गावनि खस्थ' खालामनाय धोनजोंनो बेखौ बानायदोंमोन आरो बे थानसालियाव आङो थांनाय बोसोराव फैदों आरो देग्लाय दिनैबो आं फैदों आरो फैनानै रायजोफोरनि बाहागो लानाय आरो थानसालिखौ साबना हामना लाखिनाय आं बेखौ जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि सरकारनिफ्राय जा हायो बेखौ हेफाजाब थानसालियाव जिहेथु फुजानि समावल' नङा गुबुन गुबुन समावबो गोबां सिबियारिफोरा बे थानसालियाव फैयो। दा बे सिबियारिफोरनि सुबिदानि थाखाय आङो फिफ्टिन फाइनान्सनि हेफाजाबजों 15 लाखनि मोनसे कमिउनिटि टयलेट उइथ रानिं वाटार बे प्रजेक्टखौ बेहाय होनाय जादों आरो फैबाय थानाय लोखि फुजानि सिगां सिगां बे खामानिया आबुं जागोन। आरोबाव आं जिहेतु हारिमु बिफानखौ नायो बेयाव फुजा फालिनायजों लोगोसे हारिमुनि हाबाफारिबो सोलियो बा बायदिसिना सावरायमेलबो सोलियो जाहाथे बियो खालामनायाव उसुबिदा जाया बिनि थाखाय आं हारिमु बिफाननिफ्राय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म जौसां बेखौबो बानायना होनो थाखाय आं खोथा होदों आरो बेखौबो फैबाय थानाय लोखि फुजानि सिगां सिगांनो बेखौबो लुफुंना गोबां रायजो राजाफ्रा बेजों लोब्बा दङ बेयाव गुबुन गुबुन हारि माहारिनि खौसेथिया नुजाथियो दा बेयो मोनसे समन्वय खेत्र जों बेखौ बुंनांगोन दा बेखायनो गुबुन गुबुन धोरोमनि सुबुङाबो बेयाव बे फुजाखौ सिबियाब्लाबो नायनो फैयो आरो बिसेसकय जोंनि भेरगाव समस्ति बा जोंनि बे भेरगाव ओनसोलनि सिनायथिया गुबुन गुबुन जायगायाव सहैदों थानसालियाव सिबिनायल' नङा बेयाव सिबिनो फैनाय गोबां सुबुंफ्रा ससियेल मिडियायाव बे थानसालिनि सोमोन्दै बा बे मन्दिरनि सोमोन्दै फोसावो आरो बेवहाय मन्दिरल' नङा जोंनि भेरगाव ओनसोलनि गोबां खोथाया गुबुन जायगायाव गोसारनानै दङ। आङो रायजो राजाखौ खावलायगोन जे जोङो गुबुन गुबुन धोरोमाव थायो जों गसाइखौ सिबियो जाय जि धोरोमावनो थाया मानो गावबा गावनि मोनसे धोरोम थायो गावबा गावनि मोनसे सिबिथाय थायो बेखौ सिबिलांनांगौ लोगोसे गसाइनाव जेबो खामानि दामानि मावालासिनो गाव माने गसाइखौनो गासिखौबो होजोबनांगौ होनना बिदि जाहाथे आर'ज दा गाबथों। दिनै लोखि देबि बेखौ हिन्दु धोरोमनि शास्त्रआव सम्पति एबा धोन सम्पतिनि बिगोमा जो होननानै जोङो सिबियो जों जुदि खामानि मावाब्ला लोखि देबिखौनो सिबिबाय थायोब्ला जोंथ' धोनि जानाय नङा। दा बेखायनो आं रायजोखौ खावलायगोन जे जायफ्रा जोङो सिबियो लोखि देबिखौ जायफ्रा सिबियो सिबिनायजों लोगोसे गावबो कर्मि जानो थाखाय गावबो खामानि मावनो थाखाय नाजायो जेरै फरायसुला फरायसुलिफ्रा गोबाङानो सरस्वतीखौ गियाननि बिमा जो हिसाबै सिबियो दा फरायालासिनो सरस्वतीखौ सिबिबाय थायोब्ला रावबो एग्जामाव पास जाया। दा बेखायनो जाय मानसिया कर्मि जाय मानसिया खामानि मावो बेखौसो भगबानाबो बा इसोराबो मदद होयो। दा बेबायदिहै जोङो थाङोब्लासो जोङो जौगागोन। आं बेखायनो बे समाव नैबे समाव बयखौबो वार्क कालसारखौ डेभेलप खालामनो थाखाय खावलायदों आङो बेजों लोगोसे गसाइखौबो फोथायनाय आरो सिबिनायखौ लाखिलांनो थाखाय आं खावलायहरदों।